दिनै बे लेखाया प्रिन्सिपाल सेक्रेटारिनियाव फैयोब्ला जोंनि काउन्सिला डिसाइड खालामगोन बबे हायाव मा बानायनांगौ बबे हाखौ बल फिल्ड बानायनांगौ बबे हायाव मा इन्डास्ट्रि खालामनांगौ जोंनि काउन्सिला डिसाइड खालामगोन नाथाय डिसिया माबोरै जोंनि हाखौ कब्जा खालामनो हानो मोनखो बर्तमान स्टेटआ बोरै जोंनि हाखौ कब्जा खालामनो नागिरदों नोंथांमोना दिनै बुजिगोन ना दिनै बुंनो नागिरग्राफोरखौ आं खावलायदों डिसिया जोंनि सिङाव लेटारा मानो बे डिसिनियाव फैखो नैबे लेटारा मानो डिसिनियाव फैखो डिसिया जुदि जोंनि सिङावबा प्रिन्सिपाल सेक्रेटारिनियावसो फैनांगौमोन प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि उनावसो प्रिन्सिपाल सेक्रेटारिया डिसिनियाव लिरना हरगौमोन बेखौ नेसेसारि एक्सन लानांगौ नाथाय डिसिया गावनो दिनै चेयारमेन गावनो चेयारमेन एसपिया दिनै बिनि मोनसे मा होनना बुंगोन एडिशनेल एसपि डिपुटि कमिशनार सुपारिनटेन्डेन्ट पुलिसफोरा दिनै मेम्बार जोंनि काउन्सिलनि मानो सासेबो एडमिनिस्ट्रेसननि दैदेनगिरिफ्रा मानो सासे मेम्बार गैया प्रिन्सिपाल सेक्रेटारिया बिनि चेयारमेन जानांगौ दे डिसिया थाबाय गनायबाय डिसिया मेजिस्ट्रेट हिसाबै थाबाय मेम्बाराव एसपियाबो नि ल आरो आयेननि थाखाय नांगौ जानायखाय बेखौ दिनै मेम्बाराव दोनबाय नाथाय जोंनि काउन्सिलनि सासेबो मानो गैया मानो दिनै पलिटिकेल एंगेलनिफ्राय सासेबो दिनै बेयाव मेम्बार गैया खोथाखौ दिनै रायजो राजाया बुजिगोन ना बेफोरनि रहस्यखौ दिनै रायजो राजाया बुजिगोन ना दिनै गिदिर गिदिर कम्पानि लाना फैनानै इन्डास्ट्रि बानायनानै फिसा क्वार्टार बानायनानै गोबां मानसिखौ बाहेरनिफ्राय बेयाव लाना फैनानै जोंनि हाखौ मा खालामनो सानदों हिसाबै दिनै आं खावलायनो सानदों दुलाराय बर' फरायसा आफाद नोंथांमोना अननानै नैबे लेटारखौ लानानै सोंदो डिसिनियाव सोंदो बेखौ मा खालामनो सानदों सोरनि रिफारेन्सआव मावदों बेखौ जोंनि काउन्सिलनिफ्रायथ' जेबो अथ'राइज गैया दङब्ला दिन्थि दिनै प्रमद सार बिथांनियाव सोंदो बे लेखाया बोरै फैनो मोनखो डिसिया बोरै जोंनि हाखौ कब्जा खालामनो नागिरदों बोरै दिनै स्टेटआ जोंनि हाखौ दिनै कब्जा खालामनो नागिरदों टास्क फर्स होननायखौ मानो दादों जोंनि काउन्सिलासो दानांगौ बेखौ जोंनि काउन्सिलासो दानांगौ बे नैबे टास्क फर्स होननायखौ नाथाय जोंनि काउन्सिलाथ' दिनै जेबो मोनथियाखै बेफोरनि रहस्यखौ दिनै गोरों गिदिरा लेखा गोरों रिप्रेजेन्टेटिभ एमसिएलए इएम नोंथांमोना जुदि रायजोनो फोरमायनानै होआबा बिनि रिस्कखौ सोर लागोन बिनि रिस्कखौ दिनै आं बुंनो सानो मानगोनां प्रमद बर' सार नोंथाङा सुइसाइड जानांगौनि जेबो गोनांथि गैया नोंथाङा बुंनाय बायदि बै महात्मा गान्धीनि थैनाय मांखरसालिनि गार्डेनाव बुंनाय बायदि बिटिआरनि दफाफोरा आखरे जाफुङाब्ला आं नोंथांनि दरबाराव थांना आं सुइसाइड जागोन नोंथाङा सुइसाइड जानो नाङा नोंथाङा हायोब्ला गोसो दङब्ला रायजोखौ अनोब्ला लाजिनाय आरो गिनायखौ दोनथ'ना नोंथांनि सिटखौ नों सुइसाइड खालाम नैबे लेखानि एन्सारखौ नोंथाङा होनो हागोन ना बिटिसि सेक्रेटारियाव बेसेबां हानि एग्रिमेन्ट जादों खै बोसोरनि मबे कम्पानिजों बेफोरबो लासै नुजानो हागौ नैखौ नाय मा कम्पानि बियो दिनै बेनिखायनो आङो रायजो राजानि सिगाङाव आं बेखौ मिथिहोबाय डिस्ट्रिक्ट बाय डिस्ट्रिक्ट नोंथाङा सोंदो नैबे बाक्सा डिस्ट्रिक्टनि उदालगुरियाव सोंदो चिराङाव सोंदो क'क्राझाराव सोंदो बेफोरबायदि लेटार गासैबो डिस्ट्रिक्टआव थाङो दुखु मोनब्लाबो गाज्रि मोनब्लाबो रागा जोंब्लाबो उपाय गैया रायजोफोर नंगौखौ बुंनांगोन आरो सैथोखौ दिनै फोरमायनांगोन दुखु मोननाय आरो लाजिनाय आरो गिनायजों जेबो जाला बेनिखायनो आं नोंथांमोननि गेजेराव गले गले आं फैनांदों जिहेतु आं इनफरमेसनखौ दिनै मोनगासिनो दं आरो बेफोरबायदि इनफरमेसन दंबावो जेब्ला फाइलखौ मोनगोन नोंथांमोननि गेजेराव आं लाबोगोन दुखु मोनब्लाबो उपाय गैला रायजोफोर रागा जोंब्लाबो उपाय गैला रायजोफोर नोंथांमोना मा सानदों दिनै जोंनि हाखौ आसाम स्टेटआ लानो नाजाबाय आंनि नोंथांमोननि गेजेराव बेखौनो बुंनानै नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट
जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट, इन्सुरेन्स, एएअ, एडिअ, एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101536360 70020261333 9101536360